हाबा जानाय हिन्जावफोरा माथो गोबां खारनो हमबाय दिनैनि समाव गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बारहरनानै नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौ बरायनाय बावहरनाय जाबाय जा तामिलनाडुआव गोबां सुबुंफोरखौनो दे कल खालामनाय जों निउस पर्टेलफोराव नुनो मोनदों जे बेयाव जामारदों मा खोथाया गासैबो खोथाखौ नोंथांमोननि सेराव बुंनो नाजागोन आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दा खोथाया बेफोरबायदि हिन्दी बाखि होननानै बुंदों बेयाव हिन्दी बाखिफोरखौ तामिलनाडुनिफ्राय जानगार जानो होदों दा जानगार जानो होनायनि गेजेराव हिन्दी बाखियावलाय सोर सोर गोग्लैयो हिन्दी बाखियाव बेफोरबायदि बाङालि बिहारि लोगोसे जोंनि बर' लाइमोनफोर जायफोर थांदों बा बर' समाजनि जायफोर सुबुंफोरा बेयाव दोंहैयो बिथांमोनाबो दा हिन्दी बाखियाव गोलैयो आरो बेखौनो बुंदों बिथांमोननि ओनसोलनि मानसिफोरा जायफोर जोंनि रायजोनिफ्राय बिथांमोननि रायजोआव जे तामिलनाडु स्टेटआव खामानि मावनानै थाहैदो बैफोर सुबुंफोरा मा खालामदों खम बेसेनावनो खामानि मावो आरो बेफोरखौ लानानै बिथांमोना खुद्रिखांदों आरो बेफोरनि थाखायनो दिनै बेफोरबायदि बुदलाय बुसिया जादों बेनि अनगायैबो लोगोसे आंनि रिलेटिभनि मानसिबो दङ तामिलनाडु आरो बिथाङा मा फोरमायदो बे कलनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय बेनि अनगायैबो मा जादों जेब्ला जोंनि सुबुंफोरा बै ओनसोलाव थायो बिहारियानो जा बाङालियानो जा बर'आनो जा खायसे सुबुंफोरा मा बैफोर जायगायाव हा बायनायखौ नुदों आरो हा बायनायखौ नुनानै बिथांमोना मेगन सादों आरो मेगन सानायनि गेजेराव जोंनि जायफोर लाइमोन थाङो बा जायफोर सुबुं थाङो बिसोरो हा बायनानै न' बां लुदों आरो फैसा थाखाफोरखौ खोन्थिदों एसे दोङो गारि मथर गारि गुरा बायदों आरो बेफोरबायदि थासारियाव खम बेसेनाव खामानि मावनाय बेफोरबायदि थासारिखौ लानानै दिनै बेयाव गालाय गुजाय नुजादों आरो दा बेबायदि थासारियाव नोंथांमोना जुदि कल रेकर्डिंखौ खोनासङोब्ला आंनि मादैया थायो आरो अब्ला नोंथांमोना बुजिना मोनगोन रोखायै हिन्दी बाखिखौसो होखारनाय जादों दा हिन्दी बाखियाव जोंनि सुबुंफोराबो गोग्लैयो बेनिखायनो जायफोर सुबुङा दा बेनिफ्राय नागारनानै न' फारसे फैगोन आं बिथांमोनखौ गुरै खावलायो नोंथांमोना ट्रेनाव दा फै मानोना ट्रेनाव बयनिख्रुइबो डेन्जारेस जाना दोङो दा दिनैनि बे समाव आरो बेनिखायनो नोंथांमोना ट्रेनाव फैनायखौ बा ट्रेनाव फैनो दा नाजा हायोबा नोंथांमोना फ्लाइटआव फैबानो जाबाय आरो जुदिहाय फैनो हायाब्ला रांनिबो खोथा दङ अब्ला नोंथांमोना मा खालामबानो जाबाय सेफलि थाबानो जाबाय हरफोराव बा मोनानाय लोगो लोगोनो बायजोफोराव ओंखारनाङा गिदिं गिदा खालामनाङा बा सिटुएसना दा एसे बोरैबा जाना दङ नङा होमबा बेखौनो नोंथांमोना कल रेकर्डिंखौ खोनासंना ला एसे माथो बर'खौल'सो बुथारबाय थादों नङा हिन्दीबाला जिखुनु हिन्दीबाला बर'खौल' नङा सब हिन्दीबालाखौनो जिखुनु बुथारदो नैयाव सोरखौबा नेपालि उरिष्याफोरखौ बुथारदो जोंनि खाथि खाथियावनो बुथारबाय सोरखौबा थारमाने हिन्दीबाला माने बर'बो दोङो हारसाबो दोङो अखमनिफ्राय बेसेबां थांदों आरो हिन्दीबाला माने जोंनि अखमनि मानसिफोरा माबा नङालै उरिष्या मानसिफोरानो हामा उरिष्या बिहारि मारवाल बिहारि बेफोर मानसिफोरानो हामा खालामबाय आरो किसुमान हिन्दीबाला मानसिफोराबो बहुत खिथिसोयोना थाखा फैसाबो बा बाहादुरि किसुमान खिथियोना बेफोरखौ इसोरबो गाहाम मोनाना आरो माथो खामानि मावनायाव खामानि मोनैनि लकेल मानसिया बुदोनो इखौसो मिथिदो आरो इखौनो बुंदो जेनेबा इसोर हिन्दीबालानि थाखाय जेन खामानि मोना होननानै दिनजाद्रा जानो बेनि अनगायैबो लोगोसे जा दिम्बेस्वर मोसाहारिनि केस दा CIDआ लानाय केस बेनि सायाव मिथिना मोननाय बायदिब्ला जे पुलिस बिफाना मोनसे निउस पर्टेलाव फोसावदों आरो बिबुंथि लाखिदों आरो बे बिबुंथिखौबो नोंथांमोनाव आं होनो नाजा एटु कनफार्म কৰি ক'ব পাৰোঁ যে ডিম্বেশ্বৰ মুছাহাৰী এটা ডেডেড ডকাইত আগতে বহুত ডকাইতি কেছত ইনভলভ আছিলে আৰু ৰঙিয়া থানাৰ এটা ডকাইতি কেছ হৈছিলে সেই তদন্তৰ সময়ত তেতিয়া ডিম্বেশ্বৰ ঘৰৰ পৰা পিস্তল ৰিকভাৰী হৈছিলে बेफोरनि सायाव जोंनि पलिटिकेलनियानो जा आफादनि गेदेर बिबानगिरिफोरानो जा एसे खुगा सिनाया बा एसे बिबुंथि लाखिनाया मोजांमोन आरो पलिटिकेल सापर्ट मोननायब्ला नखरा एसे मोजां जागौमोन होननानै आंनि बुंनाय बायदियै आं बुंबाय नाथाय नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायहर नोंथांमोननि मन्तब्यखौ आं मिथिनो लुबैयो थ' बेनि अनगायैबो जा बर' रायजोआव बर' खारखामानाय हिन्जाव हौवा मोजां मोनलायनाय बेफोरबायदि गोबां बेमार मोनसे गोदोर बेमार जालांदों जोंनि समाजाव स' जियानो जाया मानो बेफोरबायदि खालामनानै गावनि
गथ' गथायखौ गारना थांनानै फिसायखौ गारना थांनानै बा गावनि बिसिखौ गारना थांनानै मोनसे गाज्रि आबहावा सोमजिदों दा गथ'फोरनि बेलायावनो नायनो थाङोब्ला सोलोंथाइनि बिथिङाव स' बेफोरबायदियाव जों नोजोर नायोब्ला जे गथ'फोरा दा द्रप आउट जानो हानाय बिमा बिफाया बा बिमा गैयिनि जाहोनाव बिफा गैयिनि जाहोनाव स' बेफोरबायदिया जोंनि समाजाव मोनसे गुबुनले आबहावा लाबोदों बेनिखायनो बेफोरनिफ्राय सांग्रां जानानै बा सांग्रां नोजोर लाखिनानै थानो थाखाय गासैखौबो गुरै खावलायो आङो मानोना बेफोरबायदि जानाया हारिनि थाखाय मोनसे खहा स' जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदिहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय अब्ला थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय